एख' मैगं गैया ओंखाम ओंख्रियानो दंखायो संला
मोननै लांदों आं मोनदों औ मोननै लांदों मोननै लांदों आं मोनदों औ मोननै लांदों जादो जोङो संलाबाय थानाङो माबा
Tuh. Negarnya. Tuh. जानोसै Ya wairu. नै एवलालै आं मुलिखौल' जानो ओंखाम थोंखाम जागोन Baru baru sana baris.
还有之类的活跃的嘛，知道吧？这些小的。那不是哪这个白？你刚刚是冲了个头的嘛？My gosh, नोंथांमोना बहा दं? दे लाइक आरो साबस्क्राइब बनायदो। हरदोब्रा साबस्क्राइबा। मासेबां गरम। Please like and comment. Sit down.
माथो बांसिन खिन्थिथाराखै हा रोसि माइब्रा एसे दै हो मा हेल'
Eh? Deu para lá que eu só gosto daí. Levou lá andando da sombra dentro do carro. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासिबो बरायनानै थाबाय नै
बेनो